Apa itu? Itu ya bisa. Karena nama. Gosok batar bayi punya ekdom silima lah baju tar bayi sandung kesel maju mundur tay udah masalah bodoh. Maya majiran lah juflu ber. Pikul naik jeng seran ke nak kecil golo deng mendang karena punya ulu furniran lah supaya apa kayak finansin sih bro. So hello logofer, welcome back to my channel. To give you a boy cover, hang give you a second video pin capture boy or logofer. So ini hi mana, saya second my guide dengar logofer pada, saya my guide ni orang tangga sindong oh. So mana punya ada siapa keran kazu pada lah dari bindas tangga sinar na, ayah ada siapa sudah dong arna logofer ang dakali bodol, karena mana lah, kayaknya hang bodol arna logofer kayak dia just tangan nah ini kita nak sini sini nak mau apa nak apa ni dong sampai tangga sini mana sampai lah macam ada nih lagu perwani pera ekdom kayak sinar nah lagu persandung apa zak sadin ini nau zak khaulai sian nih agak nah thay 22 सन दं आरो ना ओमफ्राय न'नि सानै दं गायग्राया गासै 24 सन दं आरो हागना हाथार 5 बिगा दङ इयाव गायनायाव 5 बिगाखौ दा हागनो हायासै नै गायथाबगासिनो स' गाइसमोन माइ गायनाया जोबहां जाथारबाय नै नैथिं दब्लाय मोनसे मोननै मोनथामल'सै आरो ना ओमफ्राय मोनथाम मोनब्रै गथ'आ हनै बाथारबायदां गथ'आ बाथारबाय हनै एकदम सिलिमाला बाजोबथारबाय सान्दुं गोसायाव मादि मोनदोंथाय गथ'आ मोसालायबावदो एकदम दै माबा माबि रोगानानै दासो मोनफैदों आरो ना आं लोगोफोर नै गायग्राफोरा गायगासिनो नै लोगोफोर लोंनोसै बेखौ गरमनि थान्दा जानायनि देरजाबासो सांखिलाबायनाया स' गाइसमोन मा होनो जोंहा माइखौ गायखांजोब्बाय आरो ना लोगोफोर खस्थ' मस्थ'बाबो ओमफ्राय मा होनो खोथियाया 65 आखासो आग्लायबाय आरो ना लोगोफोर बिगासेनि जख' थ' सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय दायो ओरैनोसो दं आरो ना लोगोफोर थ' दायो मा होनो थांगासिनो आरो ना आङो दुब्लियाव दै रानना दंनो बेयाव दै एसे होनो होननानै थांगासिनो लोगोफोर साइकेलजों बरियानो गारि फैदों इन टट' मा होनबावगोन लोगोफोर मा होनो अखाया हाहांल' जायो ओमफ्राय अखाबो हाया थ' दै सेख'लायनाय जागासिनो आरो ना मानसिफोरा गायग'नो हायाखै ओरैबायदि दैयानो गैया दुब्लि बारियाव रानखावजोबसिगोनसै आरो ना साननैसो बावबा अखा हायाबाथाय मैयाबो दसेल' अखा हाथारबायना दैयानो थायासै आरो ना थ' दायो मा होनो गायखांखाबाय नालाय जोंहाथ' दा दै होनांगौ जानानै फैदों आरो ना मा होनो बलाय लाबोबाय थायो आरो ना दुब्लियाव थानाय दैखौ हराव बलाय खुमायो मा खालामदा उपाय गैया ओंखायनो मेचिनजों एसे बे राननायाव दै होनो नागिरदों आरो ना ओमफ्राय मैया गायनायाथ' बेयावबोथ' रानखावसिगोनसै आरो ना अखा हायाबाथाय बेयावबो ओरैबायदि दै होनानै गायनांदों बुंनांगौ आरो मा दंबावो होननायसो दा बेखौनो नायनो थांगासिनो आङो दै होनायखौ लोगोफोर नैबे जिङाव बेयाव दलहा आरो ना लोगोफोर बेयाव दै दङ ओमफ्राय एसे बोरिबाथाय दैयानो गैया सानखादों आरो ना लोगोफोर माइया माजि रानला जोबखो लोगोफोर बे गल'नायजोंसो रानखो ना खोथिया गल'दों मोनदां आरो ना फुनायाव लोगोफोरनि रानला जोब्बाय अबेबा गायफिननांसिगोनसै बेफोराव सेस बे जिङाव नै
ओमफ्राय दै गोनां गोनां नालाय जेबो जायाखै बे बोरि बोरि जाना थानायानो गल' लाजोबदो आरोना लोगोफोर स' लोगोफोर मा होनो जोंहा बाइकआ गाज्रि जाना दं आरोना लोगोफोर स्टार्टआनो जाला दा मेकानिकसो लिंहरनांदों आरोना मोननैबो ब्लकखौ मैया गोदान लाबोनानै होनानै नायदोंमोन ओमफ्राय जायासै दा मेकानिक लिंहरनांदों आरोना ओमफ्राय मेकानिकआ मोनफैबाय नै दायो आं न'आव थांफिनगासिनो आरोना लोगोफोर दा मा जामारदों एक्सुवेलि नोंसोर नायलांबाय थादो नुसिगोन आरोना गारिया मा जादों थ' स्टे टिउन्ड गाइस नै बाइकआ लोगोफोर बेचारा स्टार्ट जायाखै साबिलायनि मा जाना दं गारिया फ्लागखौ खुलिदों आरोना लोगोफोर सेस खुलिजोब्बाय लोगोफोर नै लांगौ जाखाबाय टेंकिखौ बख'बाय এইটো কি বস্তুটো CBI আচ্ছা চেক কৰি খাওঁ CBI नो आरोना लोगोफोर गाज्रि जाबाय दां होननानै चेक खालामना नायनो नागिरदों लोगोफोर হ'ব এতিয়া এইটো বেয়া হৈছে কাৰণে নামাৰ সেলটো সব আহি যাব ছাৰে যেতিয়া কালি ফোন কৰিছে না আমাৰ তেতিয়াই গম পাইছোঁ কাৰণ মাৰা নাই যদি এইকাৰণে এইটো লৈ আনিছিলোঁ नैबे बुस्थुआ गाज्रि जादों आरोना ओमफ्राय नैबे बुस्थुआ गोदान मेन कारणे मारा नाही दुब्लियाव হৈ যাব আগৰ প্লাগ বিলাক প্লাগ আগৰ প্লাগ বিলাক ক'ত থৈছে মিয়ানিয়া বেলে মিয়ানিয়া পেকেট নিয়া নাগিলে এইবিলাক ঠিকই আছে আগৰ বিলাক ঠিকই আছে তুমি যিমান নতুন প্লাগ দিলো কাম নহব কাৰেণ্ট নামাৰে এইটো এইটোৱে চলিব না নাই পুৰণাটো চলিব মেইন বেমাৰ এইটো বেয়া হৈ গৈছে না কাৰেণ্ট অহা নাই ছাৰক মই কৈছোঁ কাৰেণ্টটো চাব ক'ত চাব পাৰিব এনেকা এইটো পুৰণা আছিল চলি যাব সেইটো Iburais tangan sudah. Fire march na? itu nutun na purona itu nutun কি জানা নতুন এটো চলিব বেমাৰ ইয়াত হে কাৰেণ্ট নামাৰিলে প্ৰতিষ্ঠা হ'ব না ফিউজ হৈছে কি জানা এটো বেয়া হৈ গ'ল পাছত এটো মেইন বেমাৰ হৈ যায়
চার্জিং ল হয়েছে চার্জিং তো ল হয়েছে ব্যাটারি তো এর কারণে সেলফ তো হয় না মারি আছে যে কিবা সেলফ মারি আছে কি জানি তো ব্লক হয়ে আছে ব্লক হয়ে আছে साइथिंआ मोजांमोन बै माबाया बेदर सावग्राया लोगोफोर बाइकआ थिग जाफिनबाय आरो ना मा होनो CBB ना मायाबा बुस्थुआ गाज्रि जादोंमोन आरो ना लोगोफोर बेखौ लगायनानै जाफिनबाय दायो ओमफ्राय दायो आरो दुब्लियाव थांफिनलायनोसैलाय लोगोफोर दै होनायाव दसे ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय लाइक आरो कमेन्ट हरदो लोगोफोर भिडिअआव नायलांबाय था लोगोफोर एन्जरा लोगोफोर बे एन्जरखौ दिनैबा हले गारनायाव गैया आरो ना खारहोखागोन नै रानजोब्बाय लोगोफोर मा जाबावगोन जिं जिङाव सेस नै रुवानिफ्रा नाहरबाय थादों आंखौ जोंनि गामिनिनो आरो ना इसोर गायग्राफ्रा हा ओइ बावगारबोबाय ना नैबे बोरिया जायाखै हायानो समान नङा गोजौ गाहाय गोजा लोगोफोर एन्जरखौ मोनबाय आरो ना लोगोफोर आं भिडिअ लानोनो बावगारबाय ओमफ्राय दा एन्जरखौ जा बाबाया लानानै थांबाय आरो ना लोगोफोर मासेल'मोन एन्जरा उरबावगा नैबेजों ओंखारबाय आरो ना होजाबाय आंजों नैबे गनजों मोनबाय बुन्दादामोन हमजाबाय आंजों नै माबायदि रानजोब लोगोफोर अखायानो हाथारलाबा मा जागोन गायखांनानैबो बिदि रानजोबबालाय मा जानोसै इमान खस्थ' गायनानै नायलाय जास्ट स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै आरो ना लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन टिल देन बाय बाय